सालामनि रादाबाव बरायबाय। क'क्राझार जिल्लानि गोदान थिथागुरिया बिपिएफ दोलोआव गोबां रायजो राजाफोरनि जयनिं। दिनै क'क्राझार जिल्लानि गोदान थिथागुरियाव बिपिएफ दोलोनि जयनिं हाबाफारियाव गोबां रायजो राजाफोरा जयेन जाफैयो। बे हाबाफारियाव बिपिएफ दोलोनि सालाकाथि एमसिएलए बियाबनि देरहासात बसुमतारी एमसिएलए बिथांनि नुजाथिनायाव रोजा रोजा सुबुंफोरा बिपिएफ दोलोखौ मदद होफैनो थांखि लानानै जयनिं लाफैनायखौ नुनो मोन्दों। प्राइमारिनि सिङाव थानाय गोदान थिथागुरि गामि बे गामियाव दिनै जों फैदों आरो बे जायगा होनायनि थाखाय आरो जोंनि गामिनि गावबुरा मानिजाथाव बिथाङा दिनैनि मिथिंखौ आफादगिरिनि मासि लानानै जथुमनो नागिरदों। जों जथुमबाय, आफादगिरिया इतिमध्य गावनि मासिखौ नाजावबाय आरो मेलखौ सालायनो थाखाय बिथाङा आवगायबाय आरो आङो बे मेलाव नुजाफैदों हिसाबै आरो बिथांनि गेजेरजोंनो गामिनि समस्त गार्जेन गासैबो आइ माहारि जोंनि सेंग्रा सिख्लाफोर आरो गासैबो बे गामिनि बासिन्दा थागिरि गासैबो सुबुंनिसिम जोंनि बिपिएफ दोलोनिफ्राय गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय आरो सिबिनायखौ आरो गोसो गोरबोजों जोंनि अननाय आरो मोजां मोननायखौ जोङो आफादगिरिनि गेजेरजों गावबुरानि गेजेरजों जोङो जासिनो नागिरबाय। मानो होननानै बुङोब्ला साफ्रोमनोबो जोङो गामसा होनानै जों मान बावनो हाया। सासे मुरब्बीखौ जों मान जावनायानो गामिखौ सनमान होनाय आरो गामिनि गासैबो सुबुंखौ मान होनाय जों बेखौ बुजिनानै लाबाय आरो बे हिसाबै आङो बे खामानिखौ मावनो नागिरदों। जोंनि प्रेसिडेन्ट अर्जुन बसुमतारिया जोंनि बिपिएफ दोलोनि जानानै गावबुरानि जरियथे गासैबो गामिनि रायजो राजाखौ मान बावनो थाखाय आं खावलायो। बे बयबो आखाइ खबदो। गासैबो जोंनि मान बावनायखौ नोंथांमोनहा नाजावबाय, आखाइ खबनानै नोंथांमोनहा जोंनि बोजबनानै लाबाय होननानै आं सानबाय। दा जोंनि आंजों लोगोसे नुजाफैफानो हादों जोंनि डिरेक्टर, बुजिबायथ', आइबिनि डिपुटि डिरेक्टर रिटायार्ड बिथाङा रिटायार जाखांनायनि उनाव जोंनि दोलोजों खामानि मावै नै 6 मास 3-4 माससो जाबाय। जोंनि सेन्ट्रेल बिपिएफ राजनितिक दोलोआव फर्मेल थानो हाथारैनि गोसोखौ उसुखुथु मोदोमखौ मेव मेव मोनथारनानै जाजायो जाथोंसैलै होननानै पार्टियाव हाबबाय। सेन्ट्रेल कमिटिनि अर्गानाइजिं सेक्रेटारि, आइबिनि डिपुटि डिरेक्टर, बिसि गिदिर दुनियाखौ नुना फैनाय, सारा भारतआव सिआइडि मावनानै फैनाय नङा नङा, बे मानसियाबो दाना बिसि खालामबावबाय। थानो हाला, उपाय गैला, नंगौना? दा ओंखायनो नोंथांमोननो जोङो गांसे आर'नाइजों बरायनानै जाबाय। आरो बिनिफ्राय जोंजों फैफाबावदों सासे क'क्राझार जिल्ला इउथ बिपिएफनि साधारन सम्पादक माने जेनेरेल सेक्रेटारि जन जुबराज इस्लारि। खस्थ'जों जोंनि बे एबसुनि आन्दलन बेफोराव खामानि मावबोनाया आलारि सोरां होनोब्ला ओमफ्राय बिथांमोनाबो जोंखौ जाहाथे बुंहैयो जे बे बर'फोरखौलाय मानो एथ' खांबाय थानांगौ जाखो, गावसोरनो साबलम्बी जाबाय, बे जाथिया मोनसे साबलम्बी जाबाय। जोंनि ओनसोला हारसा बर' बयबो बे ओनसोलाव थानाय मानसिफ्रा कनसियास जाबाय आरो ओनसोलाव
যথেষ্ট শিক্ষা অনুষ্ঠান অর্থনৈতিক প্রতিষ্ঠান बा जोंनाव जौगानायनि माबाया गोबांसै आरो गाव गावनो हारसिङै रायजो जानाय मोनसे पजिशनाव फैबाय गोरों गोरा जाबाय जेरैबो रोंखा राखा जोंनि माने बिटिसि ओनसोलाव थानाय सुबुंफ्रा अफिसारानो जा रायजो खुंनायानो जा बेबायदिनो বিভিন্ন শিক্ষা অনুষ্ঠান जोंनि অনুষ্ঠাन प्रतिष्ठान যথेষ্ট जाबाय मानो आसामाव लाखिबाय थानांगौ जाखो बे ओनसोलखौ बयबो जाथि जनगोष्ठीनि थाखाय सेपारेट बानायना होदो सेपारेट बानायना होयोब्ला बेवहाय थानाय अना बर'फ्रा जेबो उसुबिदा गैया बर'सो जोंहा लाब जागोनसो गतिके बर' रायजो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ नागिरनाय बादि उपेन्द्रनाथ ब्रह्मआ जोंनो होलांनाय बादि मोन्थोरजों जोङो रायजो जानोसै ज'यै रायजो जानोसै जोंहा जेबो बाधा गैला उसुबिदा गैला होयोब्ला मोजां जेब्ला होगोन अब्लासो सेपारेट स्टेटआ जाहैगोन होननानै बुंदों जोंनि हाग्रामा महिलारि सारा बेखौनो बुंदों जे दिनैनि दिनाव बड'लेण्ड सेपारेट स्टेट होननाय जिनिसा डिभाइड आसाम 50-50 होननाय जिनिसा बास्तबाव जानो हाया जोंनो आरो समय नांबावगोन आरो जोंजों थाफानाय जोंजों लोगोसे रायजो जाफानाय बै मानसिफ्रा सेपारेट स्टेटखौ होयोब्ला सेपारेट स्टेटखौ मोनोब्ला मोजां जासिगोन होनांसिगौ होननानै बुंहैब्लानो जोंनि सेपारेट स्टेटआ जागोन होननानै जों बुंबाय थादों जों बेखौनो होनदों दाबो अबिसास खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि बिटिसिखौ सुक्ति होआलासेनो जोंनि बिटिसिजों जेबो जाया होननानै बिटिसिआव बिसोरो सुक्ति होआलासेनो जोंनि बिटिसिआव जेला जों सुक्ति खालामोना आं खोन्थानि असम साहित्य सभा बिथांमोनाबो एनअसि होदों दे बिटिसिआ बेनिफ्रायसो सुक्ति जादों होदों अखम छात्र सन्था आसु समजल भट्टाचार्य प्रबिन बर' सेक्रेटारि बे समाव बिथांमोना बिटिसि सुक्ति जानायाव जोंहा जेबो आपत्ति गैया सुक्तिया जानांसिगौ होननानै जोंनो लिरना हरदों कंग्रेस पार्टी जोंनो लिरना हरदों सिपिएम जोंनो लिरना हरदों राजेन गहाय भारतीय जनता पार्टी जोंनो लिरना हरदों गासैबो राजनैतिक दोलो आरो अराजनैतिक दोलो जोंनि रिलिजियास माइनरिटी काउन्सिल गरखा सन्मेलनी राजबंशी सन्मेलनी नाथजुगी सन्मेलनी जत संगठनफोर दं बै संगठनफ्रा एनअसि लिरना होदों बर' साहित्य सभा लिरना होदों आबोब लिरना होदों राइटार्स एकाडेमि लिरना होदों नोंनि साख्रिआवला आफाद बर'फोरनि आफादफ्रा गांफा सार्टिफिकेट लिरनायनि उनावसो बिटिसि सुक्तिखौ जों खालामनो हादों नङाबा बे सुक्तिखौ खालामा आरो जोंनि सुक्तिया जेलानो बै राजनैतिक दोलो अराजनैतिक दोलो छात्र संगठन साहित्य संगठन सामाजिक संगठनफ्रा एनअसि मोनबाय आसाम सोरखारा बेखौ केबिनेटआव एप्रुभ गासिबो एप्रुभ खालामखांनानैसो जों सुक्तियाव सहियो मोनो जों ओरैनो सहियो जाबायाखै जि जिनिसा जाखाबाय आसाम गभर्नमेन्टआ केबिनेट डिसिसन लानानै सिद्धान्त होबाय बिनि उनावसो जों होदों जोंनि बिटिसि सुक्तिखौ कोनो हाइकर्ट सुप्रिम कर्टआ जाहाथे उनावहाय केस होनो हाया बेनि थाखायनो आसाम गभर्नमेन्टआ हाइकर्टआव खैफियत होनानै दोनखादों मिथिबाय बे बिटिसि सुक्ति जानायनि उनाव कोनो व्यक्ति पिएलआइ होनो मोना कोनो संगठन केस होनो मोना कोनो राजनैतिक दोलो बा कोनो सामाजिक दोलोआ बिटिसि सुक्तिनि बिरुद्धै
코र्टआव केस होनो मोना केस होब्ला बेखौ खुनु कर्टआ एक्सेप्ट माबा खालाम मोना हाई कर्टआनो जा सुप्रिम कर्टआनो जा खुनु कर्टआ बे बिटिसिनि बिरुद्धे केस होयोब्ला बेखौ लानो मोना होनखानानैसो जों सलियोलै मिथिबाय बेनिफ्राय जों बुजिजोबो दिनै बिटिसि सुक्तिया बयनिख्रुइबो साबसिन बयनिख्रुइबो बांसिन इमप्लिमेन्ट जानाय सुक्ति बुजिबायथ' बिटिसि सुक्ति बादि आसाम सुक्तियाबो गैया जायाखै नोङो त्रिपुरा मिज'राम लालदेंगामोननि नोङो बिजय रांखालमोननि सुक्ति दासिमबो जाजोबाखै जोंना खिन्थु जाय मोनसेबो गैया आखरे आखरे दफायै दफा गासिबो जाजोबदों मानो जादों जानायनि खारना जाहैबाय आसामनि केबिनेट बेवहाय सिद्धान्त लाखानानै भारत सरकाराव हरबाय आरो भारत सरकाराव बेफोरखौ गासिबो माबाबाय आरो हाग्रामा महिलारिया कुनुदिन गाद दिनो लबि मानसि नङा गाव सिफ जानो होननानै सुक्ति खालामाखै हाग्रामा महिलारिया 18 मास मिथिगौ 18 मास सुक्ति होनानै गाबथानानै थादों जेला 8 सिडुला माने बर' रावा 8 सिडुलाव हाबबाय जोंनि डिमार्केसना जानायनि माबायाव दंसै एसेम्बलियाव माने एप्रुभेल लाबाय जोंनि बिटिसिखौ बिल हिसाबै आरो ओमफ्राय 6 सिडुलखौ जेला भारतनि पार्लियामेन्टआव एमेन्डमेन्ट जाबाय अब्लासो हाग्रामा महिलारिया बिटिसिनि चिफनि दायित्वखौ लादों बेयो अब्लाबो बुंबाय थादोंमोन जे आं चिफ जायालै थैब्लाबो आं चिफ जाया आं मानो चिफ जानांगौ बे एग्रिमेन्टखौ आङो साक्सेसफुल इमप्लिमेन्ट खालामनायाव आगसि आगदा खिथु आगोल मा मावनांगौ आं मावजोबगोन खिन्थु चिफआ सोरबा जालायना खालामदों अनेक लिडारफोरनि नाम आं गालाला बुंब्ला आरो बे पलिटिकेलाइज जायो नों जाथारनांगौ आं जायालै आंबो जानो हायालै मानो जाया बे 6 सिडुल जोंनि बिटिसि सुक्तिया बै 93 आव एग्रिमेन्ट जानाय बिटिसि सुक्तिबादि फैलार जागोन होनना सानदोंमोन आरो फैलार जागोन सुक्तिखौ नुखानानै आं मानो बे राजनितिखौ हाबनो आं हाबाखिसै जेला जों बयबो स्टेप लाबाय रायजोआ जेराव दङ जों मानो गिनांगौ परिबर्तन माने जोंनाव जाफेरै जाफेरैया जानांगौ बे आं नोंसोरखौ मोनसे खोथा बुंनि दे बारा बुंला आङो फोजोबसै बे नोंसोर ISPL नायाखै होनबा जोंनि बै सायाव काजलगुरि स्टेडियामाव फुटबल खेला बेवहाय बेसेबां थाखा खरस खालामदों 46 crore थाखा खरस खालामदों 46 कोटी थाखाखौ बोरै खरस खालामदों मिथिबाय बाजै हटेलाव 9 लाखनि ओंखाम जाहोनानै 90 लाख थाखा मोनो बै केमेरा खेबग्रा गैया होनबा ससियेल मिडिया बिसोरनो बेसेबां हरो 5 लाख 6 लाख बे केमेरा खेबनानैनो गावनि मबाइलावनो हगारनाया 6 लाख थाखा खरस थांलै माबा मा जाखो बे बै सापागुरियाव सासे बर' सेंग्रा स्टुडिअ खुलिदों बेना बेहाय माबा माबि मावबोदों बिसोरो एडभार्टाइजमेन्ट बिनि बिला बेसेबां मात्र 30,000 फैसा होनानै केस होनानै जोंखौ बिलखौ लिरना लासैनो बिल बुगाल' हरदो होननानै लानानै ओमफ्राय दा बे बिला बेसेबां हरदों 9 लाख थाखा हरदों 30 थाखा 30,000 थाखा 30,000नि जायगायाव जुदि नोङो 9 लाख थाखा लाब जायोब्ला बेवहाय आदानि आम्बानियाबो हाया बै माबा होनोमोनलाय अर सावबानो फैसा ओंखारबाया मा होनोमोनलाय आलाउद्दिननि साखि बेबो हाया
बै बुहुद फिसिग्राफ्रा बुहुद फिसिया होमबा गोदो बै जिबौ गुवारनि थै नागिरनानै लाख लाख जानो नागिरनाय मानसिफ्राबो जा बिसिबां मोनबावा बिदि बारा मोनबावो मिथिगौ आरो मोनसे पेपार मिडियानि मानसि मिडिया सेलनि बेनिफ्रायबो 30,000 थाखा होनानै 30,000 बिल खाबेना दिलखौ जों लिरना लानोसै होननानै लानानै फैबाय ओमफ्राय दाना नुबाय 6 लाख माथा खर'बो जाजोबना दं दा दाना GST होनांगौना दा 9 लाख थाखा मोनदों GST आबाद GST आ बेसेबां 18%, 18जों 9 लाखजों फुरुं खालामदो आं बार बुंहरना मोनदों 30,000 फैगोन ना फैया बे 3 लाख 4 लाख थाखा बेबादिसो मानसिखौ खालामो 9 लाख थाखा 9 लाख थाखायाव माबे 92 लाख थाखा बुखुबाय बिनि GST आ दाना ना हटेलनि माबा जानाय लोंनाया 5% नांगौ 5 लाख थाखा 5 लाख थाखानि ओंखाम फाननानै माने 9 लाख थाखानि ओंखाम जाहोनानै 5 लाख लाब जायो बे गावनि सिपिनिफ्राय दाना थांसिगोन माखासे बुजिबायना 30% लाबाबो 2,70,000 लाब जायो 9 लाखआव आरो 3 लाखआ लाब जाबाय दाना बे 6 लाखआ दाना बे GST आवनो मेकआप जाया बिदि प्रफिटआ गावनि खेबसेयैनो नोंसोर साथामसो मुरुबि थांनानै बै फिअ दखानाव बुजिजोबाखै होनबा जों माबा फुनायाव बै दैफोरखौ हाथायाव गावनाया सोर फाग्ला जागोन बे दैफोरखौ बै माबा थिनालि बाजाराव गावनाया सोर फाग्ला जागोन जों बेफोरखौ मानो रायखांबावनांगौ दा रायखांनांगौ सम गैया खिन्थु जोंखौ मानो बुङो उमुगाव ओरै गावदों उमुगाव ओरै खालामदों ओरै मादों मानो बुंदों आरो दानि सान्थिया 2,300निफ्राय आराम्भ नङा होमबा आरो बै समाव 2,300आव जुदि BTC सुक्ति जायामोनबा बिटिआरबो जाया बिटिआर होननाय जिनिस गैया बिटिआर होननाय शब्दआ बिटिएडि नामखौल' सोलायदों नोंथांनि फिसालानि नामा राममोन बेखौ हरि बानायदों मिथिबाय जदुमोन बेखौ मधुल' बुंदों फिसालानि नामा सोलायबा मोजां जायो जदुआ बारा मोजां नङालै मधु बेरे मोदै गोदै बेखौ दोननांसिगौ होननानै दोनबा नोंनि फिसालाया बिराद गोथाव जाया माथो थिग बिदि जादों बिटिएडिखौ बिटिआरल' होननाय जादों आरो दा बिटिआरनि दङ बे कनस्टिटिउसननि बबे प्रभिजनाव दङ जों रावबो मिथिया बेनिखायनो दिनैहाय नोंनि मोनखानाय गोहोआबो दिनै आसाम गभर्नमेन्ट लांफिनजोब्बाय दा आदामोननि पेन्सना जेरखम डाइरेक्ट एकाउन्टआव हाबो नोंनि बै एलपि मास्टार एमइ मास्टार साख्रियाव लाव साख्रिनि बेथना बिटिसिना गासिबो डाइरेक्ट आदामोननि पेन्सन बादि हाबसिगोन मा थाबावदों दाना बिटिसिआ बेथनखौनो होनो हाया जोङो सासे चौकिदारखौबो जोङो जेबो बुंनो हाला दाना तुम्हार खायसे नाखिया तुम्हार तो कौन है আমি তো আসাম গভর্নমেন্টের বান্দা আসাম গভর্নমেন্টের जिखौ बैथाय करिबो होनजागोन नों दाना बै कर्टमेट चौकिदार थाना खेवग्राखौबो नों दाना बुंनो हानाय नंला बिटिसि गभर्नमेन्टआ आरो बिटिसि गभर्नमेन्टआ बै सासे कर्टमेटनि मानसिखौ ट्रेन्सफार खालामनो खमथायाव जोबबावसै दाना गासिबो जोबजोबसै अब्ला नोंहा बिटिसि दंमोन जोंहा डिमापुराव रायजो दंमोननो होननायानो जाबसै दा जोंहा बिटिसि दंमोननोलै बिराद गोरामोननो हाग्रामानि समाव ओरै होननानै बे फिसौफोरनो सल' खोन्थानाय बायदिसो जाहैगोन बेखायनो समय थानाय समाव उचित खोथाखौ सिन्था खालाम उचित बेबस्थाखौ लानायनि थाखाय बयबो जानजि खालामग्रा आरो बे उचित समायानो जाहैबाय गणतन्त्रआव पार्लियामेन्टारि डेम'क्रेसि निर्वाचन इलेक्सन बेनो आरो 2024आव जोंहा मोननै एमपि दङ सिट दङ देरहानो हानाय क'क्राझार उदालगुरि आरो दरं बे मोननैयाव जोंनि माबाया देरहानांगौ
मैयालाय बुङाखै हाग्रामा सारा सानै एपिया देरहानांगौ सेन्ट्रेलाव केबिनेट मिनिस्टार सासे बिनांगौ बेसो राजनिति नङा होमबा बेसो राजनिति 2025आव बिटिसिआ मोजाङै देरहानांगौ बिटिसि गभर्नमेन्टआ दानांगौ 2026नि जितु एमएलए इलेक्सन आसामनि जितुनाखि एमएलए इलेक्सन बेवहाय जोंहा 15था दङ 15थाबो जोंहा देरहाजोबनानै मन्थ्रिया आगोलाव साथाममोन दाना साब्रै साबा लानांगौ जोंहा बेसो पलिटिक्स आरो बिनि थाखायनो दिनै हाग्रामा महिलारिया रावजोंबो कमप्रमाइज खालामाखै रावजोंबो आफस खालामाखै ना इन्डिया ना एनडिए होनना बुङो नोंसोर बुजियाखै दा सारा होनदोंना जोङो हारसिंनो इलेक्सन गेलेगोन जों इन्डियाजोंबो थाङा एनडिएजोंबो थाङा आरो कुनु राजनितिक दलजों जोङो एलायन्स जाया बिपिएफआ हारसिंनो गेलेगोन माने आफस बिहीन जोङो कुनु आफस खालामा रावजोंबो आफस बिहीन भाबै जोङो खामानि मावगोन सार्थआ बेनो जोंहा सेन्ट्रेलाव मन्थ्रि बिनांगौ बिटिसिआव जोंहा गभर्नमेन्टआ फैफिननांगौ आरो फैगौ 26आव आसामाव गभर्नमेन्टआ जों दाहैनांगौ बिनि थाखायसो जों खामानि मावदों दा दानिफ्रायनो कमप्रमाइज जानो थांखादों जोंनि पार्टियाथ' बेखौ लुगैया आरो जों कुनुदिन रावजोंबो कमप्रमाइज जायालासेनो जोङो दिल्लीयाव जाय गभर्नमेन्ट दागोन बेनाव मन्थ्रि बिगोन खोथाया बेसे जों रावजोंबो शत्रु नङा रावजोंबो मित्रु नङा जों रावजोंबो जुजिनो थाङाखै जों रावजोंबो गैया होननाय जिनिसा सोरजोंबा शत्रु जानाय खोथा नङा जोङो शत्रुता आरो मित्रुतानि खोथा गैया गाव गावबागाव गेलेनांगौ राजनितिक स्वार्थ दङ जोंहा स्वार्थ मथे जोंहा खामानि मावनांगौ बेखिनिया दा गोजोननाय थाबाय बेफोरखौ लानानै नोंथांमोना दिनै बुजिनानै गभर्नमेन्टआ गैया जोङो सेक्सन मोनसेबो होनो हाया नङा होमबा अब्लाबो दिनै जोंनि दिनाव फैनाय खारनखौ बयबो बुजिबाय आरो आपडेटनि थाखाय हालामनि रादाबजों थाबाय था नोंथांमोना मोनसे आरामगोनां आरो जेंना गैयै दावबायनायनि मोन्दांथिखौ नागिरदों नामा? शक्ति यात्रानि अनगा आरो जेबो गैया। शक्ति यात्रानि गोदान बास सिबिथायखौ नोंथांमोना दिनैनिफ्रायनो लानो हासिगोन। शक्ति यात्रानि गोदान बास सिबिथाया क'क्राझार आरो गुवाहाटीनि गेजेराव दावबायनो थाखाय मोनसे सुबिदा गोनां आरो बाङाय बेसेनावनो नोंथांमोननो गोलाव लामा हान्थिलांनो सुबिदाखौ होयो। शक्ति यात्राजों नोंथाङा गोदानथार बासफोरनि सुबिदाफोरखौ बाङाय बेसेन होनानैनो आरामगोनां दावबायनायखौ लानो हागोन। जोंनि बासफोरा गोदान मुगानि सुबिदाफोरखौ होयो जेरै एयार कन्डिशनिं, आरामगोनां जिरायनाय आरो थोजासे लेगरुमजों सुजुजानाय जिरायग्रा जाहाथे नोंथाङा गोलाव लामा हान्थिलांनायाव मोनसे आरामगोनां दावबायनायखौ मोननो हायो। शक्ति यात्रा बास सिबिथायनि रोंग'थि गोनां आरो आखा-फाखा ड्राइभारफोरा मोनसे रैखाथि गोनां आरो रंजाथाव दावबायनाय होनो थाखाय बे सुबिदाखौ नोंथांमोननो लानानै फैदों। शक्ति यात्रा बास सिबिथाया नोंथांनि टिकेट बुकिं खालामनो गोरलै आरो जेंना गैयै खालामदों। नोंथाङा टिकेट बुकिंनि थाखाय प्रगति भवननि साखाथिनि टिकेट काउन्टारनिफ्राय अफलाइन आरो www.redbus.in वेबसाइटनि गेजेरजों अनलाइनबो बुक खालामनो हागोन। बिदिब्ला मानो नेथ'नो? शक्ति यात्रानि आरामगोनां आरो जेंना गैयै दावबायनायनि मोन्दांथिखौ लाफैनो दिनैनो नोंथांनि टिकेटखौ बुक खालामदो।